हेलौ गाइस, नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसे फैफिनलायबाय आरो ना आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै आरो ना गोदान ओरैबायदि जालांगासिनो मानसिफ्रा माने बुंनो हायै बायदि जालांबाय आरो ना ओरैबायदि जालांबाय। नोंथांमोना बयबो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलाङो आरो ना। नोंथांमोनाथ' नुखायो माने ओरैबायदि गावसिनि देहा मोदोम सोलेरफोरखौ देखायनानै माने भाइरेल जानो लुगैयो आरो ना माखासे मानसिफ्रा। माने नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ माने ओरैबायदि सापर्ट खालामो आरो ना। आरो नोंथांमोना आंनिखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो ना लोगोफोर। होनबा भिडिअखौ नायलांदो, स्टार्ट खालामसै आरो ना। मोनसे भिडिअ नागारबानो माबा फान्थाव आलु कमेन्ट हरबाय थायो। बेनिफ्राय आंहा न'आवनो दंखाथारो, नै नुवाखै नामा, नै बिबार फकायबावबायसो, नै बे आरो जाबावसिगोनसो लकेल फान्थाव। ओमफ्राय नोंसोरनि बे गेसाव गोफोन फान्थावखौलाय आंलाय मानो नांगौसि नाङा आंनो। नानिया बेबायदिनो जानांगौ, बिदिसो देखायबासो एसे भाइरेल जायो। बिदिनो देखायलांबाय थादो प्लिज। अननानै नोंथांमोना शेयार खालामना हो भिडिअखौ, साबस्क्राइब खालामना हो। आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नोंथांमोना। बाय बाय।